हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। जोङो बैसागुनि गामियाव एसे मागिबाय आरोना, ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय नायलांबाय थादो। एसे बैसागो मागिनायखौनो एसे भिडिअ खालामनानै आङो देखायलांनोसै। नोंथांमोना मोजां मोनबाथाय नायलांबाय थादो आरोना। गासिबो आनैमोन गोजासो आरोना, लोगोफोराथ' दा लोगोफोरबो गैला आंना, सासेल'सो दङ। लोगोफोरबो गैया जाबाय नालाय आनैमोनजोंनो मोसाबाय आरोना, एसे मोसानो लुगैनानै रंजानो लुगैबाय बैसागु बोथोरनि, बेनिखायनो मोसाबाय एसे। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय नायलांबाय थादो आरोना। थांनाय बोसोरफोरनि हांमा हांसाफोर मेंबाय नामा मोसानानै? मेंबायानो दे ओइनि सासेया दे मोसादो। बक्स लाग्रायानि मा जाखो?
रावबो तुल'सै ओंखायनो भिडिअखौ लास्ट भिडिअ लाइन गैया माबा तुल'सै गैला बारा गैला Adek kamu sampai kapan bisa ragai?